जोबोर जारलासोलाय नोंसोर भाइफोर नोंसोर मा खालामनो नागिरखो नायलाय नोंसोरथ' एसे बुजिनांगौना आं गनायो देलाय आं नोंसोरजों जेनबाय होनना आच्छा थिग दङ देलाय माबाफोर फिसा फिसौ साजा होनायबा आं गनायगौमोन आरोना फाग्ला जादों नोंनो जेनबाय नोंनो थांदों दा बे मैसो बोरायखौलाय आंलाय बोरै एदावना लाहैनो नांगौलाय आरे खामानि गैया नों नै आं माबोरै थांनो हायो बायनो थांगोन आरो नायबाय था नै आं बोरै थांनो हायो खामानि गैया होनदोंसो आंखौ ए भाइ बरिया बरिया थां लासैयै kabaddi बरिया dayo neksur आं आरो भाइ थांदोंलै आरो माथो बेयावनो भाइ थांदों माबा थांदों आंथ' दिनै गैयालै माबा दिनै सुनिबारना बेखायनो आरो थां देलै भाइ दांनाल'सो फैनांगौ एसेबां गिख'आ आरो नों आजो जानाय नङालै आरो एसेथ' बाहादुर जानांगौना आरो नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ गोसोखांलाय भाइ टिकटकखौ गोसोखांलाय जाबाय बेफोरो र' थांगोन आं आरो पाबजिखौनो गोसोखांलाय नों दासो जाबाय दायो बुंदों मैसोनि लान्जायखौ दांनांगौ ना गंखौ नोंनि गोसोसै आरो नों मिथिगौना आं जाखौ बुङो बेखौ हले आं खालामखायो ओइ आदा बे जाम्बाया हागोन नालै हानांगौ बादि माथो जों बे मैसोखौ खिन्थु खनसेनि बारा बुफेराखै दै नाथाय हले दिनै मा जायो बेखौ आं बुंनो हानाय नंखाला आं हले गिनाय मोनबोबाय दै ओइ जाम्बा रथ'